असम और बॉर्डर एरिया है, आपको यहाँ पर आके कैसे लगा और आप क्या भाषण दिया इसमें? आप लोग का जो मीडिया का जरिए से मुझे अच्छा लगा और आज हम लोग का बोरो ये बातो फेस्टिवल का सम्मेलन में मुझे बुलाया आया और इन लोग का साथ मुझे उन लोग का कल्चर ट्रेडिशन ये लोग को देख के मुझे अच्छा लगा और इसी तरीक़ा से अपना प्रिजर्वेशन करना है सोसाइटी को और अच्छा करने के लिए असम अरुणाचल मिल के रहना है। हम तो वही बोला भारत देश रहता है, असम भी अरुणाचल भी भारत का देश का एक अंग है और उन लोग अच्छा से इसी तरीक़े से मिल के करना है और अच्छा से हर जाति हर विभिन्न जाति इधर रहता है। इस पे हम लोग एकजुट होकर के काम करना है। भारत के लिए संविधान का अंदर में हम लोग सब है और इसके लिए हम लोग एक अच्छा भारत को लाने में और अपना असम डेवलप होना मतलब अरुणाचल भी डेवलप होगा और अरुणाचल डेवलप होना असम भी डेवलप होगा और भारत डेवलप होगा। जिस तरीके से विभिन्न समयों पर सीमाओं को लेकर विभिन्न विवाद होते रहता है, तो उस विषय में आप क्या कहना चाहेंगे कि आने वाले जो जनरेशन है या तो फिर हम लोग के जो नेतृत्व देने वाले लोग हैं उन लोगों को आप क्या मैसेज देना चाहेंगे? इन लोग को हम वही बोला है, अरुणाचल और असम एक भाई भाई जैसे है और हम लोग एक भारत देश में रहता है, मिल के रहना है वही बोला है। और हम लोग एक इसको हमारा दोनों ये राज्य का जो मुख्यमंत्री और लोग उसको सल्ताने के लिए पूरा कर रहा है और इसके लिए हम लोग को सरकार जो डिसीजन देगा उसको मान के चलना है, वही है। ओके। जिथि दुलाराय गुदि बाथौ धोरोमनि जि जुथुमा नैबे जोंनि बिश्वनाथ जिल्लानि नैबे खरथें बसुमतारी मुंख्लं खरथें बसुमतारी गोसोखां बे गेवलां फोथाराव 29, 30 आरो 31 जानुवारि बे सानथामनि हाबाफारि लानानै बे जुथुमाया जालाङो आरो दिनैनि बे गेवलां मेलाव जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा फैनो हायैलाय आंखौ थिनहरदों आरो आङो बे मेलाव गेवलां मेलनि बेखेवगिरि महरै आङो बाहागो लाफैदों आरो आङो जोबोद गोजोननाय मोनदों जे जोंनि आइ आफा जोंनि धोरोम सिबियारि बिथांमोना गावनि आंगो धोरोमखौ सिबिनायजों लोगोसे जोंनि आसार खान्थि जोंनि हारिमु राव थुनलाइ सोदोमस्रि गासैखौबो मोजाङै फोथांनानै लाखिनो थाखाय बे धोरोमखौ बजबनानै सिबिगासिनो दङ। आं गोजोननाय मोनदों आरो बे गुदि बाथौ धोरोमा बिथांमोननि गाहाय मावखुलिया क'क्राझारनि जोंहा कारिगावआव दङ बिथांनि मावखुलिया बिथांमोननिया। आङो जोंनि बिटिआर सरकारनि कालसार बिफाननिफ्राय बिथांमोना जाहाथे थांनानै अफिस जिरायनो हायो मिटिं खुंनो हायो बिनि थाखाय 20 लाखनि आङो कमिउनिटि हल बिथांमोननो होगोन होननानै फोसावदों आरो बियो नैबे एमपि इलेक्सननि जोबनाय लोगो लोगो बेनि लुफुंनाय खामानिया सोलिगोन। दा आङो बिनि गेजेरजों बेखौनो फोरमायगोन जे धोरोम सिबिनायजों लोगोसे जोंनि राव थुनलाइ हारिमुखौथ' जों फोथांनानै लाखिनांगोनानो, बेनि अनगायैबो धोरोम सिबिनायनि गेजेरजोंनो जोंनि रांखान्थि सोलोंथाइ समाज बेबस्था गासैबो बिथिंखौ जोङो फोसाबनानै लांनांगोन। दा जोंनि बे बाथौ धोरोमारि आंनि गासैबो सिबिजाथाव रायजो राजा बिथांमोननिसिम आं बेखौनो खावलायगोन जे धोरोम सिबिनायजों लोगोसे धोरोम सिबिखालि जाय सानखालि जोङो धोरोम सिबिगोन, जाय खालि गारजा होगोन बा गुबुन गुबुन जोङो धोरोमनि थाखाय खामानि मावगोन, बै खालि धोरोमनि बाथ्रा सावरायनायजों लोगोसे जाहाथे जोंनि रांखान्थि सोलोंथाइ समाज बेबस्था गासैबो बिथिंखौबो जाहाथे सावरायफालाङो आरो जोंनि जि जाखांफुनाय इयुन जोलै जाखांफुनाय जि उन्दै उन्दै गथ'फोर बिथांमोनखौबो धोरोमनि गियान सोनायजों लोगोसे जोंनि हारि अननायनि जि गोसो बेखौ जाहाथे सोनानै होयो, आं बेखौनो नैबे समाव खावलायो। जिहेतु एक्सएनडिएफबिफ्रा एकर्ड डेखौ गोसोम सान महरै फालिनो थाखाय दाख्लै प्रेस मिटआव बुंदोंमोन, बिनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो? गासैबो एक्सएनडिएफबिआ 27 जानुवारि बिटिआरनि गोरोबथा सान बेखौ ब्लेक डे हिसाबै फालियाखै, 3 फालिदों जायफ्रा
दिनै एकर्डनि ओंथिखौ बुजियाखै एकर्डनि खालामनांगौनि बा खालामनायनि जाहोनखौ बिथांमोना बुजि मोनाखै हयथ' बिनि थाखाय बिथांमोना बेबायदि मोनसे सानथावै बा जों जायखौ सानाखैमोन बेबायदि हयथ' हाबाफारिखौ बिथांमोना लादों बेयो बिथांमोननि साननायसो नाथाय गासैबो NDPआ बे 27 जानुवारि बे जानुवारिखौ बेबायदि बिथांमोना खालामनाय बायदि खालामाखै बरंस जोङो बिटिआरनि 4थि बोसोरनि सुक्ति हिसाबै बे थांनाय 27 जानुवारिखौ जोङो फालिदों आरो जोङो बुंनांगोन बिटिआर सुक्ति जानायनि उनाव जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव आरो बुंनो थाङोबा दुलाराय आसामावनो जाय जायगायाव बर' सुबुङा दङ बेयाव जोङो खुनु गिनांगौ जेबो असान्ति बिदि मोनसे परिबेस फैयाखै नङाब्ला गोदोआव आन्दलन खालामनायनि थाखाय सोमावसारनायनि थाखाय गोबां जोंनि जायफोर फरायफुनाय सेंग्राफोर जायफोर फरायफुनाय सिख्लाफोर बा आबादारि फालांगारि बिथांमोना आसामनि खना खनला थांनानै गोबां खस्थ' मोननांदों दुखु सैनांदों आरो मालाबा जोंनि सुबुंफ्रा जिउबो गोमानो गोनां जादों नाथाय बियो 2020 मायथाइनि 27 जानुवारिनिफ्राय बिदि थासारि जोंनियाव फैयाखै दा बेखायनो बिथांमोना मा साननानै खालामदों दा बिथांमोननि खोथा नाथाय आं खावलायगोन जे माखासे समस्या माखासे जेंना बिथांमोना जायफोरखौ लुबैदों बेखौ जोङो जिरायनानै सावरायनांगोन आरो बिथांमोननि जि बुंनाय NDPनि रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे जा सा 60निबो बांसिन जेलाव थानाय NDP बिथांमोनखौ बख'नायनि खोथा दा बेखौथ' जोंनि सरकारा मानगोनां प्रमद बर' जोंनि बिटिआरनि चिफ बिथांनि दैदेननायजों आरो जायफोरा बिटिआर सुक्ति खालामबाय एबसु NDPनि मोनब्रै फेक्सन UBPO गासैबो बे बिटिआरनि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय नाजादों आरो जेलाव थानाय NDP बिथांमोनखौ रन्जन दैमारिखौ लाफानानै गासैखौबो जेलनिफ्राय बख'नायनि जि प्रसेस बे प्रसेसखौ मावगासिनो दं नाथाय बिनि थाखायनो एसे सम नांगोन जोंनो आरो बे नांनाय समखिनाखौ जोङो सावरायलायनानै बोरै जोङो खौसेयै आवगायलांनो हायो बेफोरनि थाखायसो जोङो खामानि मावनांगोन होननानै आङो सानो जिहेतु सार आल्फा सुक्तियाव फिन खेबसेबाव मेनसन खालामबावदों जे 6 जनगोष्ठीनि खोथाखौ बेयाव बुंनाय जादों बे दफायाव 3 दफायाव जिहेतु जुदि थारैनो 6 जनगोष्ठीखौ मोनमारोब्ला थाखानाय STफ्रा माबाफोर खहा जागोन नामा ओरैनो आवगायाव जिफोरबायदि बाथ्रा सावरायदोंमोन आसामाव मोनद' हारिखौ फिन ST होफिनोब्ला बा फिन ST होबावोब्ला जायफोर थाखानाय ST एक्जिस्टिं ST बियो जेबो खहा जानो मोना होननानै बाथ्रा सावरायनाय जादोंमोन दाखालि आल्फानि जि सुक्ति बे सुक्तियाव जुदि मोनद' कमिउनिटिखौ ST खालामनायनि बाथ्राखौ जुदि ब्रायनो सुसनदोंब्ला अबसे आं फरायाखै आल्फानि सुक्तिखौ नाथाय बेयावबो जोंहा गोबां गिनांगौ गैया मानो होननानै बुङोब्ला बै समावनो बुंनाय जाखादोंमोन एक्जिस्टिं एबा थाखानाय जेफोर ट्राइबेल बे ट्राइबेलफोरनि जेबो खहा जायाजासेलायसो मोनद' हारिखौ ST खालामनाय जागोन होननानै बुंनाय जादोंमोन दा बेखौ जोङो नायनांगोन आरो बिनि थाखायनो जोङो जुदि ब्रायनो जुदि बे खहा जानाय खामानिखौ जुदि मावनो नागिरमारोब्ला बेनि थाखाय खामानि मावनांगौआ जों सरकाराव थानाय राजखान्थि दैदेनगिरि बर'नि आफादफोर बा आसामाव थानाय जायफोर दा थानाय ट्राइबेलफोर गासैबो ट्राइबेला बेनि थाखाय खौसे खामानि मावनांगौ दङ होननानै आं सानो जिहेतु नोंथाङा बे बाथौ प्रग्रामाव फैनानै माबायदि मोनदों आरो लोगोसे मा मेसेज रायजोफोरनो दिनैहाय भपुर लावदांगि बेवहाय गुदि बाथौ धोरोमनि 10थि बोसोरसालि जथुम्मा बावहाय आङो सासे जर'खा आलासि हिसाबै लेंहरजादोंमोन नाथाय गाहाय आलासि फैयैयाव आंखौ गाहाय आलासि बिबान होनानै गाहाय आलासि हिसाबै आङो बिबुंथि आङो लाखिनाय जाहैबाय जायखि जाया फैनानै खोब गोजोननाय मोनदों आरो मा रादाब होनांगौ होनोबा रायजो राजानो बेखौ बुंनांगोन जे बर' हारिनि गुदि धोरोमाथ' बाथौ धोरोमानो समनि फाखनाव जोङो जानो हागौ गुबुन गुबुन धोरोमाव बारस्लायलांबाय माखासे बर'फ्रा नाथाय सानफिनना नायनाया मोजां गावनि आंगोथि गावनि गुदिखौ गारनानै जों जेबो जाया ओंखायनो आंनि खावलायनायाबो बे थागोन जा जोंनि बाथौ धोरोमाव गुदि बाथौ धोरोमाव माखासे थानो हागौ गाज्रि रिति रिति आसारखान्थिफोर थानो हागौ नाथाय बेखौ गाज्रि होननानै नेवसिनायनि बाथ्रा फैनो नाङा जोङो गाज्रियाव थानानै गाज्रिखौ सोदांनानै बेखौ बोरै आजावजाथाव खालामफिननो हायो बा गनायथाव खालामनो हायो बेनिसो जों खामानि मावनांगौ आरो बे थांखिजों खामानि मावोबा आं सानो जोंनि माखासे जि खान्थिफोरखौ जों गनायनो हाया जादोंमोन
जायखौ जोङो आजावनो हाया जादों बेफोरखौबो आजाव खालामहैनो जोङो हागोन रायलायनांगोन गले गले आरो सावरायनांगोन आरो जोङो दिनैनि गोदान मुगाजों खाब जाहोनानै जोंनि मावनो लानाय हाबाफारिनि सायाव जोङो जयै खौसे बोरै मावनो हायो बेखौबो जों साननांगोन आरो गुबैयैहाय धोरोमानो सुबुंखौ ज' बोनथुमना लाखिनाय खामानि मावो धोरोमनि गेजेरजों जों खौसे जानो हायो ओंखायनो धोरोमखौ बोरैहाय जोङो खौसेनि जि मोनसे नोजोर बे नोजोरखौ लाखिनानै धोरोम सिबिनायनि फारसेबो जों बोरै खौसेनि लामाखौ जों लानो हायो बेखौ बयहाबो साननानै सम सफैदों बा बिबान दंलायनाय साननानै जाय सैथोखौ जों मोनदांबाय आरो नंगुबै थारखौ मोनदांनाय उनावहाय माबा मोनसे गेना गोरोन्थि साननांगौ थागोन होननानै आं साना माने गासिबो रोखा जागोन नाथाय जेब्ला मोनथिनानै मोनथिबायदि जायो जोङो गुबै सैथोखौ गनायलायनो थियारि जाया बावैसो जेंना नुजाथियो आरो सैथोखौ गनायनो थियारि नङै सुबुंफ्रानो जेंना सोरजियो ओंखायनो जोंनि सैथोखौ बुंनोबा बर'फोरनि गुदि धोरोमा मा होननानै बुङोबा थोंजोङै बयबो बुंगोन बेखौनो बाथौआ बर'नि गुदि धोरोम होननानै बयबो बेखौ थोंजोङै बुंगोन दा बे गुबै सैथोखौ मोनथिसेयावबो सोरबा सोरबाया भारतआ मोनसे धोरोम बासिलाय हादोर होननानै माबा मोनसे जाहोन दिन्थिनानै बिनि एरायलांनो नागिरनाय बेफोर माबाफोरखौ जों नुनो हागौ आरोखि बिदि जानो नाङा बिदिया जानो नाङा मानोना बर'नि सिनायथि बर'नि जि मोनसे सोदोमस्रि बियो बाथौनि गेजेरजोंनो दिनैहाय सिनायथिखौ जों मोनबोदों आरो बाथौ धोरोमनि गेजेरजों जोङो जोंनि बर'नि जि मोनसे आसार खान्थि बा राव हारिमुनि बाथ्राखौ बुङोबाबो बा हारि थांनानै थानायनि इयुननि बाथ्राफोरखौ बुङोबाबो जोङो बाथौ धोरोमनि गेजेरजोंनो हमथाना लाखिनो हानांगोन बावैसो साननि सिगां जिहेतु एक्सएनडिएफफोरनि जिथु अनसुंथाइ दङमोन सरकारनि बेखौ लानानै बाक्सायाव मोनसे दावराव दावसि सोमजिनायखौ नुनो मोन्दों जिहेतु बिथांमोननि बुंनाय बायदिब्ला गोबां मुंख्लंफोर दङमोन नाथाय सानैनिल' मुं फैदों होनदों बेयाव सोर माबाफोर खैसारफोर थानो हागौ नामा बेयो मा जादों आं बे आयदायाव आं लोगोआव गैफाया सावरायनायाव गैया आङो ओंखायनो बिनि सायाव आङो रोखा बुंनोबो हानाय नङा बावहाय मोजाङै गुदि मिथिया बिजौ मिथिया बाथ्राखौ बुङोबा बियो आंनि थाखाय मोजां जानाय नङा बाथ्राया बे नाजानाया दंगासिनो दङ आरो बे नाजानायनि गेजेरजों साफ्रोमनोबो मोनहोनो नाजानाया बे दङ आं मिथिनायाव बेखिनिखौ आं बुंनो हागोन आरो रावबो आद्रिथ' जानो नाङा जायफोरखौ मुंख्लंनि फारिलाइयाव सोसननो हाबाय मुंख्लं होननानै जाया मोनथिजाखाबाय फोसावजाखांखाबाय बिसोरो जि अनसुंथाइ मोननांगौ दङ बे अनसुंथाइखौ मोनगोन थारैनो फोथायनाय दङ आरो सरकारखौ जोङो बोरैबो जोङो मोनहोनो हायो बा मोनहोनायनि खामानिखौसो जों मावनांगौ सरकारखौसो जों नारसिननांगौ बा सरकारनोसो जोङो नंगुबै बाथ्राखौ फोरमायनानै बेखेवनानै खोन्थानांगोन बे खामानिफोरखौ जोंनि माहारियारि आफाद बा जोंनि खुंथायाव थानाय सुबुंफ्रा मावनांगोन आरोखि मानो बेयो माबा मोनसे मोजां फिथाइ थायगोन होननानै जों मिजिंथिनो हायो बिटिआरनि सिमा बारायनाया माब्लासिम जाफुंजोबगोन बिनि रोखा माबाखौथ' आंथ' बुंनो हाया नाथाय जों नेनांगोन आरो नाजानाया दंगासिनो दङ नाजाबाय थादों आरो बुंदों आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों बेखौ माने फेस वाइस माने खोन्दो खोन्दोयै फोसावलांनो नाजानोसै माने बेबायदिनो जोङो फोसावलांनानै थिग खालामसै होनना बुंदों नाथाय दानि जा फोसावखांनाय बेखौ लानानैथ' गोजोनथाव मालाबा जाया आरो बियो मोनसे 6 शिड्युल प्रभिजननि गेजेरजों जि मोनसे खुंथायखौ जों मोनदों बिटिआर बावहाय जोङो कन्टिगिउटिखौ मेइनटेन खालामनांगौ जायो दा कन्टिगिउटि गैयाथ' बियो मालाबा 6 शिड्युलनि माबाखौ प्रभिजनाव जे गोग्लैया बेखौ जोङो बुंनो हायो ओंखायनो बियो जाफुंनाया दङ नेनांगोन आरो जोङो बावहाय दहाय आं एसे बिबुंथियावबो बुंदों जोंनि बे जेंनाफ्रा दाबो सुफुंजाजोबाखै आरो बे सुफुंजाजोबा आद्रा थानाय माखासे जेंनाफोरखौ मोजाङै सुफुंनांगौ जायोबा जोंनाव दिनै खौसेथिनि आंखालखौ जोङो रोखा खालामनो हानांगोन खौसेथिनि आंखालखौ जोङो रोखा खालामनो हायोबा बा जों खौसेथियाव फैनो हायोबा फैगासिनो थानाय जि बिसायख'थिफोर दङ फैगासिनो थानाय बे बिसायख'थिफ्राव जोङो सावरायनाय खाबु मोनो सरकारजों आरो सरकारा नागिरो बे समाव जोङो खाबु लानो हायो आरो जोंनो सुफुंनानै हो जों दङ जोंनो सुफुंना होआबा जोङो गोदान माबा मोनसे साननो गोनां जानो हागौ बुंनो नागिरदों जे सम आरो खाबुखौ नायनानै मावफुंनायखौ जागोन दानि समावथ' बे टेकनिकखौ बे टेक्टिक्सखौ जों बाहायनोबो रोंनांसिगोन आरो थासारिया मा हालोदा मा बेजों जों खामानिखौ मावनानै सिगांलांनो गोनां जायो